अरायथा थुनलाइ आफादनि नेरसोन खाम्फा मोनसे गायसनो आफादगिरि सारनो बे गांसे आर'नाइ बे समावहाय जोंनि मानिजाथाव आन्दै आफादनि आफादगिरि सारखौ बे गोथार हाबाफारिखौ मावनो थाखाय आङो खावलायो। मानव गेदेर बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जों बयनिबो सिबिजाथाव मुस्रि सुरुत नार्जारि जोंनि बिफा बायदि आरो जोंनि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि आरो लेङाइ आफादगिरि आरो गुबुन गुबुन बिबानगिरि गुबुन गुबुन जायगानिफ्राय जोंनि बेवहाय नुजाफैनाय जोंनि मानव गेदेर थान्दै नोंथांमोन जोंनि रिसेपसन कमिटिनि आंनि लोगो नोंथांमोन जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बाथ्रा जे बे कनफारेन्सनि मुङैनो जोङो बेवहाय दिनै मोनसे जुगामि बर' थुनलाइ आफादनि जे जोंनि नेरसोन बे नेरसोनखौ गायसननानै दोननो थाखाय माने आखायाव लादों आरो बे नेरसोना जाहाथे जुगामि थायो बियो सिमेन्टनि नङा बियो अन्थाइजों दानथारनाय बे अन्थाइखौनो दाननाय राजस्थानाव दाननानै बेखौ लाबोनाय जादों लाबोनानै दा बेयाव जुगामि गायसनबाय बिनि उनाव जों बेखौ बयबो मालाबा फैबा नायफैनो हानाय रोखोमनि डेभेलप खालामनानै दोननो नागिरदों एसे जाहाथे मानसिफ्रा फैबा नायनो हायो गतिके बे हाया बैसिम दं नङा होमबा जितेश बै भलन्टियारफोर थाबायलांनायसिम दं ओरै बेसिम दं ओंखायनो आरो ओरै खिथुसिम बै ओंखाम जाग्रा ओरै अबावबा भलन्टियार थानायफोरनिथिं दं ओंखायनो बेवहाय अडिट'रियामबो गंसे जोंहा जाखाबाय बस मिटिं ओमफ्राय जोंनि स्मल टि ग्र'वार्सनिमोन बे हाया जोङो दान होबाय आरो बे स्मल टि ग्र'वार्सआ बे जथुमावनो आरो बे अन्थाइ ओंखायनो बे अन्थाइया मालाबाबो गाज्रि जाया मालाबा बांग्रि मावनानै जों गोदोलांजोबबाबो बेबो गोदोनानै थाबाबो जों सेवलांजोबगोन नाथाय बे थानाय नङा माने सेवनाय नङा बे राजस्थाननि अन्थाइयाथ' हा सिंनिफ्राय जों मोनाखै होनबा बे मालाबाबो सेवा बे दानि तेजपुराव हाजार हाजार बोसोरावबो बान राजानिया थानाय बायदि बेबो हाजार हाजार थालांगोन आं बयखौबो खावलायदों जुगामि थानाय बेबायदि जोरथाय थानाय जोङो जोंनि नेरसोनफोरखौ खालामलांनांगौ बे बर' थुनलाइ आफादनि जिथु नेरसोन बे नेरसोननि पिलारखौ अरिजिनेल सेपखौनो होनाय जादों जोंनि डिमापुरनि जिथु पिलार आरो जेखौ जों दाख्लै आसाम एसेम्ब्लिनि दरखं मोखाङाव गायसनदों बेवहाय जों गाहायाव हाजो आगर एरनाय नुदों बे कामाख्यानि स्ट्राक्चार अरिजिनेल डिजाइन आरोखि आर'नायाव जेखौ जों हाजो आगर दानो बे दिनैनि नङा बे महाभारतनि समनिफ्रायनो सोलिबोनाय बे आगरा आरो थारमाने मानसिफ्रा जोंखौ असुरलाय कसारिनि होननाया सैथोआ बेजोंबो फोरमान जायो जे जोंनि आइजोफ्रा महाभारतनि समनिफ्रायनो दानाय लुनायखौ दासिमबो कन्टिनिउ खालामगासिनो दंखायनो बे आगरा जोंजों दंबाय थायो बेनि मोनसे नेरसोन ओंखायनो बे खाम्फाजों बेखौ जोङो होफानाय जादों उनाव मोनसे बेवहाय जोंहा लिरनाय थागोन जे बे मा बे गासिनिबो एक्सप्लेनेसन दा मोनसे आं दिनै खावलायनो नागिरदों बयखौबो जोंना दानि गोदान जोलैया बावलांबाय थानो नागिरो बेवबो दाख्लै आं खावलायदों आसलते जों गोमोखौ मानो बाहायो जोंनि बर'नि गुदि सुबुंफ्रा गासैबो जोंनि नेरसोनखौ गोमो महर होदों मानो जोंलायनो मंगलिय फोलेरनि मानसि आरो जों एसे बिगुरा गोमोहां जोंनिया दा जाद्ला लोंग्रा जों एसे गोसोम गोसोमबो जाबाय आरो खायफाया फुरद्रायबाय आरो मा ओंखायनो जोंनि फ्लेगा गोमोजोब नाथाय आथिखालाव खायफा गोदान आफाद दानायफ्रा गुफुर गोथां माबा माबि खालामो एक्चुअलि बिदि खालामलांबाय थायोबा बर'नि जिथु मोनसे नेरसोन जेखौ गोमोजों जों गावखौ फोरमायो बे लासैनो गोमालांगोन ओंखायनो बे लिरनायफोरखौबो जोङो गासिबो गोमोआवसो जों ब्लु एबा ग्रिन एबा रेडजों लिरो आरो नाथाय दा बांसिनानो टेन्ट हाउस बायदिसिना दायथ' होनानै गुफुराव लिरो मायाव लिरो जेराव गोमो गोथां बाथौगां होननानै बर'नि बे आगरनि सोदोबा गैया जालांनो नागिरगासिनो दं ओंखायनो गासै थुनलाइ आफादनि आरो गासै थान्दैफोरखौ आं खावलायदों जोंनि बे बाथ्राखौ जों जाहाथे जोंनि गुरुफ्रा बुंलांनाय बाथ्राफोरखौ जों जाहाथे अराय गोजोन लाखियो खारन बे जुदि सोलायलाङोब्ला जोंनि हारिनि अस्तित्वआबो थानाय नङा बेफोर जोबोद गिदिर गिदिर बाथ्रा महरा सोलायलांबाय थायोबा बबाव जानो गतिके सोबखौनो मडार्ननि नामाव जुदि जोङो बेजों थांफायो आरो अरिजिनेलखौ जुदि जोङो नागारलांबाय थायोबा लासैनो गावखौ जोङो 50 बोसोराव नागिरनानै मोननाय नङा गतिके बे गोमोआनो जोंखौ फोरमायो जों मंगलिया हारिनि जेसेबां गोदान आफाद दा फ्लेगाव जेसेबांखि डिजाइन बानायनानै लाया नाथाय फ्लेगनि कालारा जाहाथे गोमो जायो ओंखायनो
बर' थुनलाइ आफादा गोमो ओंखायनो बर' फरायसा आफादा गोमो आबोबाबो गोमो फ्राय गोमोजोब आरोखि गासिबो हारिमु आफादाबो गोमो खोमा नङा होमबा गोमोजोब नाथाय आजिखालि एसे नुहांदों जे गावबागाव गाब होलाबायनानै लायो अब्ला बर'फोरनि बे जिथु जोंनि अरिजिन बे बुस्थुआ लासैनो माने गोमालांगोन आरो मा फाथ्ला जालांगोन जों ओंथिखौ नागिरना मोननाय नङा ओंखायनो उनावबो नोंथांमोना फै भिजिट खालाम बेखौ खावलायनानै आरो बे जाहाथे अराय गोजोर थायो बयबो बेबायदि खालामनो नाजा बारा फैसा थाङाखै बेखौ जोङो 19 लाखआव बानायना लाबोदों बे गासैबो लाबोजासिम खरसाया जोंहा माने बियो 12 फुट बै माबाया मा होनो जोंनि सिम्बला आरोखि बै बे बर' राव गेवलांथों होननायनि बे गुदिनिफ्राय माने बियो माने 12 फिट गोजौ आरोखि हा 12.5 ओमफ्राय नैबे कामाख्यानि आर'नाइ फिटआ 4 हा नङा गोजौ खन्दा बे गोजौआ बेबो हयथ' 3 फुट जागोन आरोखि 4 फुट बियो 4 फुट आरो मा गतिके बे 4 फुटनि बे आगर दाननाय आरो जोंनि बे गासिबो गोजौनि अन्थाइ बे गासै माने लाबोजासिम 16 लाखआव जाजोबदों बियो फैसाखौ आंनो हरबा आं मोजां दानना होगोन माने ओमफ्राय लाबोनाय ट्राक भाराया 3 लाख थांदों मिथिबायना राजस्थाननिफ्राय ट्राक भारा 3 लाख ओमफ्राय बे दाननाय गासै अन्थाइजों जाबजों दाननायजों बियो 16 लाख बोलो होनो हायो दिनैनिफ्रायनो गावबागाव जायगायाव बायदिसिना दाननो थाखाय बाखि बेवहाय जों मा साजायो दा जोङो टाइल्स बेफोर होनो एसे बाखि थादों हाखु दाखु बे गोजाननिफ्राय सौफैनायनि थाखाय माने मावजोबनो हायाखै बेफोर जों बेसेबां साजायनाय गारो बे जोंनि बाथ्रासै जोंहा 5 लाखसो थांदों फाउन्डेसना बै गाहायनि हा सिंनिफ्राय खालामबोलांनायनि थाखाय आरोखि दासिम 25 लाखल' दासिम खरसा बुजिबायना 25 लाख मोनसे जिल्लायाव बयबो जुदि 10,000 खांलायलायबानो बेबायदिखौ मोनफा मेन जायगाफ्राव बानायनानै दोननो हायो आरो मा बे जोंनि हारिनिनो सिन नेरसोन दिनै जों जिखि खालामा मानो बर'खौ सिनायो बर' थुनलाइ आफादनि बे नेरसोनजों आरो बे नेरसोना ओंथि गोनां जोंनि जारिमिना हाबनानै दं बे दावराय आरो बे माबाया जोंनि खासमारि जिथु गलाघाटआव कसारि रायजो जानायनि दाननानै मोनदों जावना मोनदोंना बे जावनानै मोननायाव बे सिना दं आरोखि बे दावराय आलारि बाथिया आरो बर'फ्रा हाबा खुंबा हाथासुनियाव बेबायदियावनो आलारि बाथिखौ सावोमोन आरोखि गोदो गोदायनिफ्राय दा आजिखालि जों गारलांगासिनो दं एसे ओंखायनो एसे नागिरना लानानै बे बाथिखौ गोजौ बाथिया बेखौ बाहायफिननांगौ आरोखि आरो बे बाथियाव बे दावरायनि छबिया दिनैनि नङा 10th सेन्चुरि बुजिबायना मा होनो सिजौथाय 10th सेन्चुरियाथ' बुस्थुनि खिन्थु मालानिफ्राय बाहायबोदों बेबो 1000 बोसोर आरो गतिके बेफोरखौ बिराद मिनिंफुलियै जोंनि बर' थुनलाइ आफादनि आगुनि जायफ्रा सोरजिगिरि दाजेनगिरि बिथांमोना बेसेबां गासिबखौबो माने साननानै कभार खालामनानै बेवहाय जोंनि नेरसोनखौ बेवहाय माने बानायनानै दोनदों ओंखायनो बेनो जोंनि गासिबो सिनायथि आरो गियाननिफ्राय लानानै गासिबो बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय बे जोंनि मोजां मोनसे हाबानि थाखाय जोंनि इसोरा जोंखौ जेब्लायबो आशीर्बाद होथों जों जाहाथे जोंनि गोदो गोदायनि सुबुंफोरनि बा बर'नि गुदि सुबुंफोरनि गुरुफोरनि बेफोर सोरजिथायखौ अरायबो जुगामि जों जाहाथे नेरसोन महरै फोथांनानै लाखिलांबाय थानो हायो आरो जों जाहाथे जेब्लायबो बिसोरखौ फोसावनानै मावलांबाय थानो हायो बेयो कमल गयारिनि बे माने दाननाय गासिबो डिजाइना कमल गयारि जोंहा क'क्राझारनि दा फैदोंना फैयाखैबा बे बिदियाव थाया माने बाख्नाय जानायाव थाया खालि मावनायावल' ओमफ्राय बे आसाम एसेम्ब्लिनाबो कमल गयारि बेखौ दाननायाबो आसाम एसेम्ब्लिना आरो ओंखायनो कमल गयारि मालाबा जुदि मावहोनो नांगौब्ला कमल गयारिखौ जुदि डिजाइनखौ जुदि फसायदोंब्ला आरो आं फ्राय कमल गयारिजोंनो मावजोबो बड'फानियानो जा मोनसिं बोरायनियानो जा गुरुदेब कालिचरन ब्रह्मनियानो जा कमल गयारिया आंनि नोजोराव आरोखि पारफेक्ट सासे स्कलापचार आर्टिस्टबो स्कलापचारबो आरोखि गतिके बिथाङा दायित्व लायो आरो बिथांनि माबाया मोजां मा होनो मानसिफोरजों कमिउनिकेसना जेखौ अर्डार होयो बुङो थाबनो बिथाङा बेखौ माने खालामनो हायो बे जोंहा
दानसेनि गेजेरावनो जादों नामा बेसेबां गोबाव जाखो जोंनि अर्डारा मास मोनसे गतिके मास मोनसेयावनो बिथाङा बेखौ माने जों एकदमबारे इमारजेन्सि नांगौ होननानै दस्रा खामानिखौ दोनजोब होनानै दाननानै लाबोहोदों थ' थिग दं दा जानाय लोंनायावबो जों रायज्लायनो हागोन सोरबा माबा मोनथिनोबा सोंनो हागोन आरो जोंनो टिका होनोबा बेखौबो टिका होनो हागोन जों डिमाकुसिया दा बेबायदिखौ बयनिबो साप्लाय होनो हायो बेखौ आं दिनै खरायै बुंबाय बारा जुदि माने माबाखौ नागिरबाय थानो नाङा जितेश नङा होमबा प्राइमारि बर' थुनलाइ आफादखौ बुंब्लानो सब जाजोबगोन दा जों बेखौनो आवगायबाय जोंनि मानाव गेदेर आफादगिरिखौ लानानै जोंनि गागि सुबुं गतिके बियो अरायबो मोनसे इसारि जानानै थासिगोन आरोखि फोरमान जानानै थासिगोन जोंनि गोजोन्थों आरो जोंनि एकदम जारिमिनगिरि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नङा गासिबो बिसोरनो लिरनानै दिनै बर' हारियाव दानियाथ' बारा लिरा खिन्थु सुरत नार्जारि सारा बर'नि गासै बाथ्राफोरखौ लिरनानै दिनै जोंनि इयुन जोलैसिम बेखौनो मोनसे सर्स हिसाबै दिनै दोनलांदों आरो दिनै बे माने पारमानेन्ट मोनसे जोंनि बिसम्बि महरै जेखौ जों दादों बेखौबो सारनि आखाइजों जोङो दिनै खालामनो मोननाया जों बयनिबो थाखाय खाफाल गोनां गोजोन्थों सानै गाखोनोसै दानाबा खेबसे राउन्ड मारि होमबासो गोजौखौ बुजियो खाथियाव फैबासो काम तो ये है apa ini di bawah oh ini GSA बहा थागोबा माइकखौ नांगौमोन नो जेबो जालालै खाफाल फुनो हायो नोंसोरो मानोबा दिखार नाङोबा खाफाल फुफैनो हायो 20 टन 20 टन एसे खै केजि ओरै होंगो दोंगो जाबाय 2 लाख केजि मानिनां रायजो राजाफोर आं गिबियावनो जोंनि मानिनां बुंथिगिरि बिश्वजित दैमारिखौ आङो साबायखरल' नङा आं बिथांनि खाथियाव खर' गंग्लायनाय मानो होनना बुङोब्ला बिथाङा जा हाबा मावदों बे गोजोर हाबाबो मावबाय आरो जारिमिनारि बिनि गेजेरजों जोङो बर'नि जोंनि गोदोनि बाथ्राखौ गोसोखांहोनाय खामानिखौ बिथाङा आरो दिनै मावबाय जों जि बाथ्राखौ फाउन्डेसन स्टन होनना बुङो लाइ फुटांबाय जोंना बर'ना गाहाय खुन्थिया होनना बुङो बे गाहाय खुन्थियानि कनसेप्सना बर'नि धोरोमाव दंखायोमोन आं बेखौ मानो गोसोखांनो होननानै बुङोब्ला जों जेब्ला क'क्राझाराव बिटिआरनि गिबि थुनलाइ महोत्सब खालामदोंमोन लिटारारि फेस्टिभेल बे समाव जोङो रागाम होननाय सोदोबखौ बाहायदों रागाम बिनि अर्थ जाहैबाय आरो बेखौबो आंनो बुंनाय बादि जादोंमोन माने इसोरनि अननायाव माने खोथा जादों मा सासे बोराय दंमोन बे बोराया जादों जोंनि बर'नि गेजेराव सासे गेदेमा गेलेगिरि फुटबलार बिन'द ब्रह्म बिथांनि बिफा बै समावनो लेखा गोरों मानसिमोन मेट्रिकसिम फरायनाय बिथाङा बे बोराया गामि गामि जोबनाय समाव गामि गामि हाबनानै नांगौ मानसिफोर थांनानै हर थाहैयोमोन जेराव हर थाहैयो बेयाव खेराइनि बे माबा शास्त्र खनोमोन
आंथ' बाथ्राफोरखौ गोसोआव थाया सानसेखालि आंनाव थायोब्ला बिथाङा आंहा आयं लिङोमोन आयंनि फिसिखाय आयंमोन बिथाङा खालि रागाम आरो रागाम होननानै अखानाय सिनायसि मेथाइ खनबाय माखासे सोदोबखौ आंहा गोसोआव गैया खिन्थु रागामखौल' आं गोसोआव दं दा रागामखौ नागिरनांबाय आं खोनानो मोनबाय गोदोनि मानसिफोरनिफ्राय जे फाउन्डेसन स्टन माबा मोनसे मावनो थाङोब्ला जोंनि बाथौआनो जाथों बा जिखुनु फाउन्डेसन खालामनो थाङोब्ला हाजो खर'निफ्राय मैया जोंहा स्पिकार जाबाबो एसे बुंदों बे बिराद मोजां माने माबाखौ अन्थाइ साफाखौ लाबोनानैसो बिनि फाउन्डेसन स्टनखौ खालामो माने अन्थाइया बांसिन जों थिग बेबादिनो दिनैहाय राजस्थाननिफ्राय बे मार्बलखौ अन्थाइखौ लाबोदोंबाबो मानो होनना बुङोबा राजस्थाननि अन्थाइया गोजोरसिन जोंनिफ्राय गोरासिन बे गोरासिन माबा जिनिसा गोबाव जोरनांगौब्ला गोरासिननिफ्राय जोङो जुरिनांगौ जायो दिनै बे थिग बे एखे कनसेप्टजों जोंना स्पिकार खालाम बे रागाम जायखौ रागामनि फाउन्डेसन बर'आव बाथौआव बेखौ बाहायो बेखौ बिथाङा जोंहा दिनै जोंखौ गोसोखांहोफिननाय बायदि आं बिना आरोबाव बिथांखौ साबायखर होनानै आं